Hello guys, sekarang gue Puransalik nih. Fungni breakfast sana बानायबाय दङ. नै सिगाङाव दङ अरन नार्जारि केमेरामेन इउटुबार. ओरैनो दा घन्टार इउटुबार बानलु दिहुनबाय दङ माबानिफ्राय बथलनिफ्राय बख'नो हायाखै जाहैदों. ओमफ्राय ओरै हाफ्लेबाय दङ नै साना माने बुट समजाय. नायदो माबाखौ हाफ्लेग्राखौ नायदो साइन हरलाय एसे एकदम होनोबाला नै बैयावहाय होबाय नै सासे इउटुबार दंबावो बानलु हागासिनो आरोना. ओमफ्राय दायो नैबे मामोनलाय ओंखामाव मोननाय मामोनलाय इयो आसार थाइजौ आसारनो सिराबो लगायगोननो आरो गोजौआव दंबावो जाग्रा नै सामस माबा माबि मा लाबोफादों पात्ताखौनो मोना आरो दा जाखागोन आरोना जानायावले जाय जायो जाबावगौ मोनगुलायगौमोन. सोरनि